खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोननाय अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरबाय आरो लोगोसेयै फैबाय थानाय जोंनि हैप्पी मेरि क्रिसमासनि मुङाव गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय नोंथांमोननो बावहरबाय स' आङो दिनै बर'दिननि मुङै स्पेसियेलि माखासे इसोरनि बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि खाथियाव फैबाय आसा खालामो नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय लानानै जोबनायसिम खोनासंलांगोन आरो बे फैबाय थानाय बर'दिनखौ जों साफ्रोमबो मोजांथारै पालन खालामनो हागोन होननानै नोंथांमोननियाव मिजिंथिनाय थाबाय स' बेजों लोगोसे आङो देग्लायनि बर'दिननि गोदान मेथाइ फैगासिनो थानाय बेखौबो आङो नोंथांमोननो ससेब्लाबो खोन्थानानै होलांगोन आसा खालामो नोंथांमोना बे चेनेलखौ सापर्ट खालामगोन आरो मोजांथारै बे देग्लायनि बर'दिनखौ रंजानानै इसोरखौ बाख्नायनो हागोन होननानै स' बिदिब्ला स्पेसियेलि बे समावहाय बर'दिननि मुङै आङो इसोरनि बाथ्रा नोंथांमोननि खाथियाव लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोना खोनासंलांगोन होननानै आङो बाइबेल सिरि लानानै फैदों लुकासनि 2 बालाब जोङो 1निफ्राय जोङो 7 सारि बेवहाय जोङो नायोब्ला मोननो हायो लोगोसे माथाइनि 1 बालाब 18निफ्राय 25 जोङो बेवहाय जेब्ला नायगोन अब्ला जोङो गाहामथारै इसोरनि बाथ्रा जिसुनि सारि जानायनि सोमोन्दैहाय जोङो मोनथिनो हायो स' जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव सारि जाबाय नोंखौ आंखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय स' बेयावहाय आङो मोनसेल' बाथ्राखौ खेबखांनानै बुंनो गोसो जादों स' नोंथाङा देग्लायनि बर'दिनखौ माबायदि पालन खालामनो थांखि लादों नोंथाङा देग्लायनि बर'दिनखौ माबायदियै फालिनो नोंथाङा गोसो जादों एबा थांखि लादों आं बेखौ मोनथिया नाथाय इसोरनि बाथ्रानिफ्राय लुकासनि 2 बालाब 1निफ्राय 7 सिमावहाय आङो मोनसेल' बाथ्राखौ खेबखांनानै बुंगोन जे जिसु ख्रिस्ट'आ मानो गवालि न'आव सारि जानांखो दिनै एसेबां गुसु हराव दिनै सि जोम गैयालासे मानो हिस्रिजों फानफबनानै दिनै दाना होग्रा गन्द्रायाव बियो फुथुनानै दोनजाखो फानजाग्राफोर बेनि सायाव आङो फंनैसो बुंनो थाखाय थामथिम जाबाय आसा खालामो नोंथांमोना गोसो होनानै खोनासंगोन होननानै स' बेवहाय बेबादि बाथ्रा लिरनाय दङ सातपदनाव आरो मारियामा बेयावनो गावनि बिसा गिबिखौ सारिदों आरो गथ'खौ हिस्रिजों फानफबनानै नावद्रायाव फुथुदों मानोना आलासि न'आव जायगा गैलियामोन गुबुन बाइबेल सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो मानोना आलासि न'आ मानसि बुंजोबबायमोन स' बे बाइबेल सिरिखौ लानानै आङो दिनैहाय नोंथांमोननि खाथियाव मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर स' बे भिडिअआनो जाहैबाय दिनै बे क्रिसमासखौ फालिनो थाखाय बे जिसु ख्रिस्ट'खौ सारि जाहोनो थाखाय नों दिनै माबायदि जायगा थाम-थिम खालामदों नोंनि जिबनाव नोङो जिसु ख्रिस्ट'खौ सारि जाहोनो थाखाय नोङो माबायदि जायगा थाम-थिम खालामदों अनजाग्राफोर ना मोसौ गवालि बायदि जायगायाव ना नोंनि गोथार गोसोआव जुदि नोंथाङा देग्लायनि बर'दिनखौ फालिनो थाखाय थांखि लादोंब्ला आङो जानायजों लोंनायजों रंजानायजों बेबायदि इन्जय खालामनायजों आङो देग्लायनि बर'दिनखौ फालिगोन होननानै गाननायजों जोमनायजों आङो देग्लायनि बर'दिनखौ पालन खालामगोन होननानै नोंथाङा थांखि लादोंब्ला नाथाय बेवहाय बुंदों आलासि न'आव मानसि बुंजोबनायनि थाखाय मरियम जसेफ आरो मरियमा जायगा मोनाखै गवालि न'आव दिनै जिसु गथ'खौ सारि होनो गोनां जादों स' बेजों बे बाथ्राजों आङो दिनैहाय नोंथांखौ आरो आंखौ आङो बुंनो सानो दिनै जिसु ख्रिस्ट'आ बै समनि बायदि दिनै नोंथांनि गवालि न'आव सारि जानाय नङा बियो दिनैहाय सारि जागोन जोंनि गोसोआव बियो जोंनि गोसोआव दिनैहाय सारि जागोन बियो दिनैहाय जायगा नागिरदों बै समावबो जसेफ आरो मरियमा जायगा नागिरदोंमोन जोङो जायगा मोननो हागोन खोमा होननानै नाथाय न'नि मालिकआ न'नि बिफाया बुंदोंमोन आंनियाव जायगा गैलिया गुबुननियाव थांदो अनजाग्रा लोगोफोर बे बाथ्राखौ लानानै बे बाथ्राया जोंनि जिबनाव बेसेबां गोहोम गोग्लैयो आंनियाव जायगा गैलिया गुबुननियाव थांदो होननानै थिनहरनाय बे बाथ्राखौ जोङो जोंनि जिउजों जोंनि गोसोजों जोङो साननानै नायोब्ला
बे बाथ्राया बेसेबां गोहोम खोख्लैयो अनजाग्राफोर दिनै नोंनि जिबनाव नोङो थांखि लादोंब्ला नोंनि जिबनाव नोङो जायगा दोनाखैब्ला दिनै नोङो गुबुन साननायफोरजों साननाय हनायफोरजों नोंनि जानाय लोंनायफोरजों नोंनि जिबनखौ नोङो दिनैहाय फिलाप खालामदों नामा सम्पूर्ण नोंनि जिबनखौ नोंनि गोसोखौ दिनैहाय नोङो फिलाप खालामनानै दोनदों नामा जिसु ख्रीष्टआ जे सारि जाफैनोसै जिसुआ जे सारि जाफैगोन बे जिसु ख्रीष्टनि थाखाय दिनै नोंथांनि जिबनाव जायगा दोनदोंना दोनाखै अनजाग्राफोर जुदि नोंबो बै समनि मानसिफोर बादि आंनियाव जायगा गैया गुबुननियाव थांदो होनोब्ला अनजाग्राफोर बियो जोंनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव बाथ्रा जागोन जे जिसु ख्रीष्टआ जोंखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय बियो बुहुमाव सारि जाफैदों बेनि थाखाय नोंथाङा दिनै जायगा थामथिम खालाम जुदि नोंनि जिबनाव दिनै गुबुनफ्रा फिलाप जानानै थादोंब्ला नोङो बेखौ बोस्रांनानै दोन नोङो फोसाबनानै दोन जेन' जिसु ख्रीष्टखौ जोङो जोंनि जिबनाव सारि जाहोनो हायो अनजाग्राफोर फैदो जोंनि जिबनाव जुदि जोंनि गोसोफ्राव जुदि जोंनि गोसोनि मन्दिरफ्राव जोंनि गोसोनि न'आव जुदि गुबुन गुबुन बेसादफ्रा गुबुन गुबुन जाथायफ्रा गुबुन गुबुन साननाय हनायफ्रा दिनै फिलाप जानानै दङब्ला बेफोरखौ जोङो बोस्रांनि अनजाग्राफोर जोङो बेफोरखौ बोस्रांनानै जोङो जिसु ख्रीष्टनि लागै जोंनि जिबनखौ जोङो थामथिम खालामनानै दोनो जेन' जोंनि जिबनाव जोङो जिसु ख्रीष्टखौ जोङो सारि जाहोनो हायो अनजाग्राफोर आसा खालामो बे बाथ्रानि गेजेरजों नोंथाङा देग्लायनि बर'दिनखौ गाहामथारै फालिनो हागोन होननानै बेजों लोगोसे बे गुसुं इसोरनि बाथ्रा बुंनायखौ आङो बेयावनो दोनबाय जोंनि जिबनखौ जोङो थामथिम खालामनानै दोननि जिसु ख्रीष्टआ जुदि आंनि गोसोनि दुवाराव सौवोब्ला आंनि गोसोआव दिनै गोसोनि दुवाराव गसंनानै दिनै बुङोब्ला दिनै जोंनि गोसोनि दुवारखौ जेब्ला सौगोन अब्ला जों बुङै बायदि आंनियाव जायगा गैलिया गुबुननियाव थांदो होननानै अनजाग्राफोर आंनि जिबनाव दिनै जिसु ख्रीष्टआ सौवोब्ला जों बेनो खुलिनानै होनो हानाय मानोना नुजाहोनाय 3 बालाकनि 20 बुंदों जेब्लायबो जिसु ख्रीष्टआ नोंनि गोसोनि दुवाराव गसंनानै दरखौ सौवो ठक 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 जुदि बे जिसु ख्रीष्टनि सौनायखौ नोंथाङा मोनथियाखैब्ला बे जिसु ख्रीष्टनि नोंनि गोसोनि दुवाराव सौनायखौ नोङो खोनायाखैब्ला बेयो जोंनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव बेनिखायनो फै जोंनि गोसोआव बजाय जाना थानायफोरखौ गाज्रि मानिखौ जोङो बोस्रांनानै जिसु ख्रीष्टनि लागै जोङो जोंनि गोसोखौ थामथिम खालामनि आरो देग्लायनि बे बर'दिनाव जोङो गेदेर इसोरनि बोरखौ नाजावनि अनजाग्राफोर नोंथांमोननिसिम खावलायबाय जायफ्रा बे भिडिअखौ नुदों अन्नानै शेयार खालामना हो चेनेलखौ सापर्ट खालामना होगोन होननानै नोंथांमोननियाव मिजिंथिनाय थाबाय बेजों लोगोसे आङो दिनैहाय मोननै गोदान देग्लायनि 2023 मायथाइनि ख्रिस्टमासनि गान आङो नोंथांमोननि खाथियाव लाबोदों बेनो जाहैबाय मोनसेया जाहैबाय जोंनि ग्रुपआव प्रजेक्ट खालामजानाय जोंनि ग्रुप टीमजोंहाय बियो सायख'नानै लाजानाय गोदानै सुजुजानाय बर'दिननि हिट मोनसे ख्रिस्टमास सं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नेनानै थागोन आरो लोगोसे चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै चेनेला जाहैबाय गस्पेल मिउजिकेल बे गस्पेल मिउजिकेलाव नोंथांमोना थांनानैहाय सापर्ट खालामदो आङो बे चेनेलनि लिंकखौ गस्पेल मिउजिकेल चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आसा खालामो नोंथांमोना बे चेनेलाव थांनानै सापर्ट खालामगोन आरो बे मेथाइजों नोंथांमोना देग्लाय गोसो होसारनानै रंजानो हागोन आरो इसोरनि बोरखौ नाजावनो हागोन मोनसेया जाहैबाय आङो बे चेनेलावनो हगारगोन मानजिल बसुमतारियावनो बेनो जाहैबाय सोरगोआव समायनाय हायावबो बेसेबा गोजोननाय बियो आंनिनो मेथाइ आं लानानै फैदों नोंथांमोननि खाथियाव बे मेथाइजोंबो नोंथांमोना देग्लायनि बर'दिनाव रंजानो हागोन होननानै आसा खालामनाय थाबाय इसोरा साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ गेदेरथार बोर होथों जिसुनि नामै आमेन Happy, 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 happy Christmas. Merry, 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 merry Christmas Day. David Nagar Bethlehem Gamio, Basau Golia, Sari Zapay, Juni Raza, Oh Jeshua, Juni
सायदाया